Hello everyone, good morning. दायो सोरांबाय, दुगैखांबाय, माबाबाय, दा मेकआप लानो थांसै। बिराद अखा हाबाय थादो फुंनिफ्रायनो। फुंनि 4टायावनो उथिदोंमोन। अखाबाबो दायो मेकआपफोरखौ लानानै थाग्रोनोसै। मेकआप लाहैनो। लानो हायाबाथ' भिडिअ'आनो जोबनाय नंला, शुटिंआ दिनै लानो हायाबा जोबनाय नंला एकदमबारे। अखाया गारना होनायबा हामगौमोन, जि गोसा रोजा हादों आरोना। माने बिदि अखा हायो। मेकआप जाबाय दायो, बिथिंजाय मेगि बानायगासिनो। आरो बानायबावगोन मोनसे सारायाव। जोंना दावदैयाबो रेडि जाबाय, रुखांबाय। नै रान्दिनि लाना फैदो। बरमानि नङालै, खोस्लिजों होलाय। बे जिउआव खर' जानो नैबे लाव गाखिसो मोनबाय ना आङो न'आनो। ओरैनो थानो मोना। गैलालै बोरायनिया, बोराय न'आ सेस। बोरायनि न'आ गोसोम जाजोबसिगोन। एसां गोजानाव एवनांगौ जाबाय आरो बेखौनो। आयौ आयौ जेन नासो एवदो आरो गाव। गोरोङा एवाखै। मा? गोरोङा एवाखै। आंनि एवनाय जागासिनोथ' दिनै नोंनि जानि। जोंना मेगिया जाबाय। बे आंनि, बे बिसोरनि, बे कफिनजायनिजो। ओमफ्राय नै बिथिंजाय आदाया जुगार खालामसै। दायो जानोसै मानसै। अखायानो गाराखै दा, अखा गाराखै। बार्डेआबो जोब्बाय। बेलुना बेरालै इयो। बेराथार। ओंखारबोबाय मोनसे लकेसनाव थांलायनोसै। अखायानो अखा जेरापुन्जियाव। थेवबाबो थांना नायनोसै। एसे गारबाय अखाया भगबाननि अननायाव। शिलंनि बल दे बियो। सोरहानिबा बिल्डिंआव गोलैना दं बियो। जि मोजां जानानै दङ। नै मा होनो बेखौ खुवा खोबजोब्बाय। दिनै बोथोरानो बेलेग बेलेग महर लाबाय दङ। स्रां जाबायलै, लाखिथारलै एकट्रिसआ जोंना। येस, आं लाखि। अखाबो गारबाय, खुवा खुदोंमोनबाबो नै खुवाया थांबाय आरो ना। माने नै नुबाय। फैबाय अखा फ्रि फ्रि, थान्दा थान्दा। गोजाङाखै? गोजांदो। हाया। वाव, मासे मोजां। खोनानाय अबस्था। जि मोजां बिबार, आयु। Aduh, lelo, dali, lelo. आंनि हमनाया जादों। ला सरि खालामनांगोन नामा र' ला सरि खालामनांगोन। आंनो रोंनांगौ। नों खामदो होनो। नोंसो मोजां मोना। Simangi be. Nuan. Oh, ini monse. Location sense salawai, recipe sense sabai. Natai OKHAYA Shooting. गोजांदोना दा जि मोजां नै लकेशना, खिन्थु अखानि थाखायनो बोरैबा लानो हाया हाया जाबाय दङ।
Iya, wes sulit tak sih kan mencari lokasi ni. Wih, ini malai. Ini malai. Ada sebelah ni top. Location soलायलायनोसै दायो थांलायनोसै दामा जोमोरो दायो location सोलायलायनोसै दायोहाय माहा लायगोनथाय आदा जोमोर माहा लागोन बबाव थां र' हाबाव थांगोन हाबाव जोङो दा हाबाव थांगोन आदा आङो मोजां मिथिया जों हाबाव थांगोन दायो जोंनि करिय'ग्राफारासो मिथिगो जों हाबाव थांगोन दाबासो लागोन मा होनदो आंबो मिथिया जागाखौ नायलांबाय थागोन मोजां पसन्दनि मोनबालाय बेयावनो लाना होखागोन दा जागोन दे जोंबो सियर नङा हाबाव थांगोन दायो लकेसनखौ गारनानै फैबाय जोङो बिराद मोजांमोन आरोना दायो बेलेग लकेसन थांलायनोसै दायो सेरापुन्जिनिफ्राय जों नै रावना होगासिनो न' फारसे मोजांथारमोन लकेसना उनाव नोंथांमोना होनदो जोंनि लकेसन बासिनानै लानाया मोजां नंगौना नङा दे आं लाया दे बेखौ नुगोनाय ना मेगनफोरावहाय मालाय बिदि 1 2 3 action go sampai 2 3 and action go बिराद थान्दा औ एवनो लासिगोन आइ लामायाव लालायसिगोन माबायदिलै सारा गोजांजोब्बाय गोजाङाखै जेब्लानो आंनि शुटिं लानो नागिरो अब्लानो अखा हायो वादे दुस्ति अखा अखाया आंसो लोगोसो ओंखायनो अखाया नै गोसोम गोसोम जाबोलायबाय गोजांजोब्बाय गोजांजोब्बाय बिसोरनि गारि लादो थान्दाथारलै जागाया मोजांथार दायो थांबाय थानोसै गाइस मा देखायबावनो थांबाय थानोसै बिराद जाम मोनलाङो लासै लासैसो थांनो गोनां जाथारो गुवाहाटी मोनैनो 2 आवार्ससो लाबावगोनदां शिलंनिफ्राय बानलु लानानै थांनि ना गोराननि लाबाय जोंहा औवा मेवानि आसार लाबाय बानलु आसार मोननै लाबाय मैगंफोराथ' फ्रेश नङा दायो बेखौनो लानोसै गुवाहाटी मोनफैबाय गाइसमोन ड्रेस दोनबाय दायो थांफिनगासिनो बाजैयाव जालांनोसै वाव आर'नाइ माबाया नायलाय गाइसमोन बस्ता गैया मानसिफोरा गिगोन ब्रह्मसिजों माबाना फैनायखायनो नै एबार ओंखाम जानोसै जमानो जोंहा ओंखाम जानोसै आंखौ नुबा मा सानगोन न' मानसिफोरा मायबा जादों सानगोन जानोसै बोरमा बे अमा बेबो अमा बोरमा दाउ अमा बिमाया ओमफ्राय माबा जायो सिंगिना ना खुसिया जानोसै